थानाय जादों बे मथे आं फोसावनो सानदों जे श्रीरामपुरनिफ्राय उइलसन हांसदा बिथां दङ जमदुवारनिफ्राय सरनजित बसुमतारी दङ सराइबिल समस्तिनिफ्राय राजीव कुमार नार्जारी दङ फकीराम समस्तिनिफ्राय अफजल हक सरकार दङ बनगाव समस्तिनिफ्राय रबिराम ब्रह्म बावखुंग्रि समस्तिनिफ्राय रंजित बसुमतारी सालाकाटी समस्तिनिफ्राय लरेन्स इस्लारी चिरां समस्तिनिफ्राय सायखं बसुमतारी 15 नं काजोलगाव समस्तिनिफ्राय चन्दन ब्रह्म 18 नं मानास सेरफांनिफ्राय धनंजय बसुमतारी कक्लाबारि समस्तिनिफ्राय मन्टु बर' मुसलपुर समस्तिनिफ्राय राकेश ब्रह्म बागानपारा समस्तिनिफ्राय कांतिराम बर' दारांगाजुलि समस्तिनिफ्राय जलेन दैमारी नाग्रिजुलि समस्तिनिफ्राय रबिन बाला बिश्वास सुक्लाय सेरफांनिफ्राय प्रदीप नार्जारी धनश्री समस्तिनिफ्राय रुजुगोरा मोसाहारी और रौता समस्तिनिफ्राय डॉक्टर नीलज चौधरी 8सा सोद्रोमाफोरखौ जोङो दिनै फोसावबाय आरो बिनि उनावहाय नैथि खेबनि थाखाय जोङो माखासे बिजाथि जों बेखौ उनावहाय फोसावगोन। मुजिर मुर्दाबाद मुर्दाबाद वेस्ट मालिगाव प्राइमारिनि जों रुबिराम मुजिरखौ जोंनो नाङा लकेसन फैसा हरदों ना थाखा हरदों जोंनो मा नांगौ रुबिराम मुजिर खिबथाखौ जोंनो नाङा सावना हो सालाखौ लागाव सावजोब सावना होजोब 13टा थांनायनि मानसिफ्रा औ इउपिपल सापर्टारफ्रा दाथासै गोदान लाबोनायबोथ' मोनना सासरां दंजोबो लागाजोब नाङा बे सारा बै माबाया बेखौबो सावजोबबाय किस होलाबायदों लागाव रुबिराम मुजिर मुर्दाबाद लागाव चेयारमेन दाय जागोन सावजोबबायसो प्लेयर चेयर टेबल डाइनिं रुबिराम मुजिर मुर्दाबाद रुबिराम मुजिर मुर्दाबाद